रुपामनि बाथौ धोरोम बियो बेनि केन्द्रीय जायगाया जाहैबाय मिरुआ जाहैबाय चिरां जिल्लानि गसाइगाव गामि माबा मा होनो रनसायधाम बे रनसायधाम गसाइगावआव बे धोरोमा जोनोम जादों आरो बियो 1980 मायथाइयाव बे धोरोमा जोनोम जादों आरो बेनि उननिफ्रायनो जोङो बोसोरफ्रोमबो बे मागि पुर्निमा फोरबोखौ फालिबोगासिनो दङ। दा देग्लाय फालियै फालियै नैबे 2026 मायथाइनि जे मागि पुर्निमा बेखौ जोङो नैबे क'क्राझार जिल्लानि सिङाव थानाय हल्टुगाव 1 नं चन्द्रपुर रुपामनि बाथौ दालाइसा आश्रम बे मोनसे आन्चलिक कमिटि बियो। दा बे आश्रमाव बिनि लांगोनायावनो जोङो देग्लाय गाजा गोमजायै बोसोरारि बे जथुम्माजों लोगोसे जोङो बे फोरबोखौ खुंनो थाखाय जों लाहार फाहार खालामदों। माब्ला खुंनाय जायो? दा जोंनि बे फोरबोआ मागि पुर्निमाजों लोगोसे जायो। मागि पुर्निमा फोरबोनि सिगां जों माखासे हाबाफारि लायो। दा जों देग्लाय बोसोरब्रै सानब्रै नाङै जोङो बे मागि पुर्निमा फोरबोखौ खुंनो लादों। नैबे माग दाननिनो 15, 16, 17 आरो 18, 15, 16, 17 आरो 18 अक्ट'खालि आरो डिसेम्बर 2025 मायथाइनि जानुवारि 2026 मायथाइनि 29, 30, 31 आरो फेब्रुवारि दाननि 1 थारिख बे सानब्रैखौ लानानै जोङो बे फोरबोखौ खुंगोन। गिबि सानाव जोङो बे क'क्राझार जिल्ला जेनाखि कमिटि दं बा क'क्राझार जन कमिटि बे कमिटिनि बोसोरारि जथुम्मा जागोन। बेनि उननि दिनाव जोङो थान्दै आजावनाय आरो बेनिफ्राय जोङो गोबां बे बादा बेखेवनायजों लोगोसे जोङो बेवहाय फोथारनाय यज्ञजों लोगोसे जोङो मोनायाव थान्दै मेल खुंगोन आरो देग्लाय जिहेतुके टार्मिनेटिं देग्लाय जिहेतुके बडिया सोलाय सोल' जागोन ओंखायनो जों बे टार्मिनेटिंआव थान्दै मेलखौ खुब गुरुत्त' सहकारे जोङो बे मोनाबिलि 5 रिंगानिफ्राय जोङो बे थान्दै मेलखौ खुंनाय जागोन। अखानायै जोङो बेवहाय जेनाखि पुर'हितफोर दङ ब्राह्मण जायखौ जों बुङो आरोखि बे पुर'हितफोरनि फुजा जागोन। बे फुजानि उनाव जोङो बेवहाय धोरोमारि गेवलां सावरायनाय जेरै जोङो बेखौ धोरोमारि जर'खा मेल सावरायनाय जों लादों। बे धोरोमारि जर'खा मेल सावरायनायाव जोङो जोंनिनो गेजेराव जायफोरा राफोद धोरोमारि गियान थानाय बेक्तिफोरखौ लानानै जों माखासे आयदाखौ लानानै फुंखा सुबुं हिसाबै 3 बेक्तिखौ लानानै जोङो बेवहाय माने बे धोरोमनि सावरायनाय मेलखौ लादों। बेनि उनाव आरोबाव जोङो देग्लाय जिहेतुके जोंहा टार्मिनेटिं बे हिसाबै जोङो उननि समनि जेनाखि थान्दै मेल जिरायफिननाय बे थान्दै मेल जिरायफिननायाव जोङो बडिखौ थिग खालामना लागोन। बेजोंनो लोगोसे आङो बुंनो सानदों बा बुंनो लादों जे जिहेतुके जोंनि धोरोमारियाव जोङो मोनफ्रोमबो मागि पुर्निमाजों लोगोसे बोसोरफ्रोमबो खुंबाय थानाय मागि पुर्निमाजों लोगोसे जोङो माने जायखौ मेगाजिन जाय मेगाजिना जोंनि बोसोरफ्रोमबो बे फोरबोजों लोगोसे जोङो बेखौ बेखेवनाय जायो बा जोङो फोसावनाय जायो बा जों सेबखांनानै दिहुननाय जायो। देग्लायबो जों बे मनि बाथौ जेनाखि जोंनि मेगाजिन बेखौ जोङो देग्लायबो जोङो दिहुननो आखायाव लादों आरो बेजों लोगोसे नैबे चन्द्रपुराव जायफ्रा मागि पुर्निमा खुंनायनि दायित्व मोननाय जाय बानजाय आफाद बेनिफ्रायबो सौभेनिर बे अरनबारिनि सावगारि होननाय बे सौभेनिरखौ दिहुननो थाखाय आखायाव लादों। जोबथा सान जेनाखि 1 फेब्रुवारि बे 1 फेब्रुवारि नि जेनाखि रबिबारनि जे अपेन सेसन बे गेवलां जेनाखि मेल फुंबिलि समाव जोङो मुलुगनि बयनिबो गासिबो दंनाय माने जिब जिबिनि
सान्थि आरो जिब जिबिनि मोजांनि गाहामनि थाखाय जोङो बिश्व सान्थि यज्ञ फुजा होनायनि उनाव जोङो बेहाय धोरोमारि गेवलां मेल खुंनायनि जोङो लाहार फाहार खालामदों आरो बे गेवलां मेलाव जोंहा जोंनिनो बिटिसिनि मानब गेदेर जोंनिनो चिफ श्रीजुत हाग्रामा महिलारि सार बिथांखौ जों गाहाय आलासि हिसाबै जों हांख्रायदों आरो बिथाङा बे गेवलां मेलाव बाहागो लाफैगोन। बेजोंनो लोगोसे जोङो आसामनि मन्त्रि चरन बर' आरो लोगोसे जोङो EM प्रकाश बसुमतारी, EM प्रेस बसुमतारी, जोंनिनो MP जोङो मुसि जयन्त बसुमतारी सार बिथांमोनखौ जोङो हांख्रायदों। लोगोसे जोंनिनो बारग' MCLA आरो गोबां जोंनि धोरोमारि जेरै डाक्टार जोंनिनो थांनाय बड'लेण्ड इउनिभारसिटिनि बारग' रेजिस्ट्रार डाक्टर शेखर ब्रह्म बिथांमोनखौबो जों आलासि हिसाबै लादों। बारग' EM जोंनिनो धोरोमारि जेरै सभाराम बसुमतारी सारमोनखौबो जों लादों आरो जेरै आसाम पुलिसनि बारग' SP प्रदीप कुमार ब्रह्म बिथांमोनखौ जों आलासि हिसाबै लादों। दा बिथांमोनखौ लानानैनो सानसेनि हाबाफारि लानानै जोबथा सानाव जोङो मेहेर गोनाङै बे गेवलां मेलखौ खुंनानै जोंनि बे फोरबोखौ फोजोबनो सानदों। बबे बबे जायगानिफ्राय आरो बेसेबांसो भक्तफोरा बेयाव बाहागो लागोन? बे धोरोमाव बेंगलनिफ्राय धेमाजिसिम आरो ओरै गवालपारासिम बेवहाय जोंनि गोबांथार भक्तफोर दङ। दा बे मागि पुर्निमा होननानै बुङोब्ला जोंनि जेनाखि भक्तफोर बिसोरो बोसोरनि बयनिख्रुइ देरसिन जोंनिनो मोनसे फोरबो हिसाबै बयबो मोदोम गुदुं आग्रह एखेबारे खुब माने मोनसे आग्रह लानानै मोनसे मोदोम गुदुं फोरबोआव नुजाहैनाय आरो फोरबोखौ फालिनाय बे गोसो लानानै साफ्रोमबो भक्तआनो बे फोरबोखौ बाहागो लानो थाखाय आवगायबोयो। दा गुबुन गुबुन जायगायाव खुंबोनाय मागि पुर्निमाखौ जेरैबायदि गाजा गोमजायै जों खुंनो हादों, देग्लाय नैबे चन्द्रपुराव खुंनाय बे मागि पुर्निमायावबो बेंगलनिफ्राय आरो जोंनि जेनाखि BTC सिङाव थानाय क'क्राझार, चिरां, बाक्सा, उदालगुरि आरो BTCनि बाहेरायाव थानाय गोबांथार जायगानिफ्राय जेनाखि भक्तफोर दङ, बेनिफ्राय माने रोजा रोजा भक्तफोर फैगोन जों आसा खालामदों। जों आसा खालामदों जे बे जोंनि मागि पुर्निमा फोरबोआ खुब माने मोजां रोखोमै गाजा गोमजायै रंगिना महराव जाफुंगोन जों बेखौ आसा खालामदों।